आङो बेखौ बुंनो लुबैदों माने आगोलनि बाथ्रा बे जोंहा ब्रिज जादों ब्रिज ओपनिंआव जखन ब्रिज मावो होमब्ला आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन दाख्लै बुंनाय बाथ्रा दा बेफोरखौ आङो एसेबां माने बेफोरबादि मानसिफ्रा बेबादि बुंगोनखौ आं सानाखैमोन दा इजि आङो रावखौबो बुंखायाखैबो कुनु पार्टिनि माबाखौबो बुङाखै माने गोदो खोनादोंमोन बिपिएफनि आमोलाव मोनसे दालां जादों होननानै बुंदोंमोन दा बेखौ बुंनायावनो मावजोबैनि खोथाखौ आं बुंनाय जादों बेखौ मिथिखागौ रायजो राजाफ्रा दा जार फले नैबेयाव बुदिराम ब्रह्मआ मा इउटुबार खुलिदों बिआरबि कमेन्ट ना मा बे इउटुबार खुलिनायाव बियो गावनि साबस्क्राइबखौल' मोननो लुबैदों ना सैथोखौनो बुंथारदों आं बेखौ बुजिला दा जों बुंनो थाङोबा बिनि रेकर्डआ गिलु फालु दं माने नारि केलेंकारिया जाहैबाय खयजन दं गिबियावनो बिनि गामिया जाहैबाय पलासगुरियावनोखा दा बे हिसाबै जों मोनथिगौ नालिगुलि जोंनि बै उन्दैसिन गथ' बे माब्रै जादों माब्रै मावदों मा खुदखाट मावदों बेखौ आं मोनथिगौ बिनि केलेंकारिया आं टटेलै मोनदों सातजन हिनजाव केलेंकारिनि माबा बिहा रेकर्ड दं बेखौ आं मिथिगौ आरोखि माने आंनि आमोलावनो आङो बे समाव गामि दैदेनगिरिमोन बे समावनो आङो खुंनानै हरदों बेखौ आं फारियै बुंलांनो हायो बेबादि मानसिया दा गिलु फालु गथ'फोर दं बेहा हिन्जाव दंखायोमोन बे समनिफ्रायनो बियो खालि नारि केलेंकारि माने बेजों सासे सिख्लासा रायलायबानो बेजों जालायबाय आरो दा बे रोखोम बेहा केलेंकारि दङ दा समस्या बेफोर गथ'खौ जोङो बिराद बासायबोदोंमोन बे बुदिराम ब्रह्मखौ जों बासायबोदोंमोन दा एक समाव गिबियावनो आं बेखौ फारियै बुंलांसै गिबियावनो बियो बिमायनि फिसाजोजों गन्दगल जाग्रोदों दा बिनिफ्राय जाबोनानै बेखौबो मोनाखिसै बेखौबो रायजो राजाफ्रा होआखिसै आरो साहा बागानाव मावलायबाय बियो नेक्स्ट साहा बागानावबो बुंनो थाङोबा आं डाइरेक्ट बुंनो लुबैयो बेखौ आं दोनखुमालाबायनो बायो माने सांमोनदानि सासे सिख्लासाजों साहा बागाननि गिलु फालु गन्दगल बे गर्भबती जालायनाय आरो बिनि उनावहाय 3 नाम्बाराव दङ दैमागुरियाव सासे आंनिनो बिबोनां बिनि हिन्जावखौ एखे लाना खारलाबायबाय बे रोखोम आरोखि ओमफ्राय उनावहाय बेखौबो आंनाव फन हरनानै आंसो बासायनाय जाहैदों माने जेसेबां फोनांदो बेखौ आं माबा मानसिखौ बारा दाबुसै बासायनानै दोनदो उनाव माबा मोनसे जासिगोन बे होननानै दोननाय जादों बेहायबो बे आंनि समावनो आरो 4 नाम्बाराव जाहैबाय थिपकायाव गावनि न' गाव जे न' लुदोंमोन बे न' लुनाय खाथि नसुंसेनि हिन्जावजोंबो माने जर जबस्ति भायबो बेयावबो 35,000 थाखा नांबाय बियो बे रोखोम आरो 5 नाम्बाराव दङ दानिसो जे गसाइगाव लाना थांनाय बेबोथ' मालाय हिन्जावखौ लाना खारनाय जाहैबाय दा हिन्जावखौ गोदाव सोराव खालामबाय बियो खुनु माबा गैला बिनो थाखाबो हरला फैसाबो हरला गोदाव सोरावबो दस्रायाव लाना थांनानै दं दा कुसिगावनाव अफायबा दं होनदों आं बेखौ स्पस्त' होनो लुबैदों दा बेफोरबादि मानसिया जोङो जेबो रेकर्ड गैयै जेबो मावै जोङो रायजो राजानि सिन्था खालायग्रा मानसिखौसो जों पार्टिनि जादों लोंदों खिदौदों जों बिनि साला सुवाद बुंजानो खुनु माबायानो गैया जोंहा जों बयसोरसो मानसि जों सोरजोंबा बिदि बुंजानाय माबा गैया जोंहा दा बेखायनो जों दिनैहाय प्रेस मिट होबाय दा बेखौ जेरैखि जायाब्लाबो माबा खालामनांगौ आरो बियो जोंहा जेनेबा इउपिपिएल दानिसो गोदान इउपिपिएल पार्टिनि मा मावदों मा मावाखै बियो गामियावनो थायाबा बे समस्थियावनो थायाबा माखौ नुनो बेलाय बे गसाइगाव खना खनलायाव थाखुमाला हैनानै सोरनिबा न'आव न' सिङाव एब्रेना थाहैनानै जोंनियाव मा जादों मा जायाखै बेखौ मा मोनथिनो बेलाय दिनैहाय 17 बोसोरनि खोथाखौ होनदों 17 बोसोराव मावाखै नङा एसे मावदों जाजोबाखै ओमफ्राय 17 बोसोरनि आगोल 17 बोसोरनि उनावहाय जों जा मोनदों इउपिपिएलआ जा मोनदों मोजांखौनो मावदों जेरै सिसि ब्लक
पलासगुरि Vcdc टु सिनजुरि जुरा बे लामाया बिराद गाज्रि आं बिनि थाखायनो बे माबा प्रेस मिटखौ होदोंमोन आगोलावहाय दा बिनिफ्राय जागासिनो दङ आप टु माने सुखिखाता टु बेलगुरि आप टु माने गरायमारिसिम बे लामा जागासिनो दं बे मानसियालाय बहाय फैनायनि नुनो बेलाय आरो दिनैहाय जोङो बहु माबा मोनबोबाय आसनि मोनबोबाय आलारि सोरां मोनबाय पलासगुरियावनो 2 लाख थाखा आलारि सोरां मन्दिरनि नामाव आरो नायगावआव मोनबाय बहु जायगायाव मोनदों आरो अनसाय बिथांखि मोनदों बेखौलाय मा मोनथिनो बेलाय बियो जायगायाव थायाब्ला माइनाव सोरां बेफोरखौ होगासिनो दङ खिन्थु माने जोबनो रोङै होमबा बेफोर आसनिया होनाय जायाखै नामा दिनै दा दालाङाबो जागासिनो दङ दा 2-3 मासनि गेजेरावनो कमप्लिट जासिगोन बेफोरखौ फैना नायफैबानो जाबायना बे मा मावदों मा मावाखै दा बिथाङा पलासगुरि गामिनिफ्राय बिखदबो जाबाय होननानै जों खोनानो मोनदों बे बेसेबां सैथो बैखदाथ' बैखदखा बेखौ माने पलासगुरि गामिया बेखौ जायगा होखाया माने बेहा माबायावबो गैया रायजोजोंबो समाजजोंबो गैफाखाया समाजजोंबो गैफाया फुरा गासै थिखियाव थादोंमोन बे थिखियाव थानायावबो बे गावनि नसुंसेनि माबाजोंनो जर जबस्ति जालायनायाव माने गन्दगल जानायाव माने सासे हिनजावखौ बेयाव नायबाय लिसाबो हाबाखै बेना गावनो हाबखायाखै जाहैबाय समाजजों माने बे धरननि मानसिखायनो बियो समाजाव हाबखाया आरो बेयाव थालाय बे रोखोम सोरखौबा गानसैलाय सोरखौबा लानोसैलाय बे रोखोम सिन्था धारना गोनां मानसि नालाय बियो समाजाव हाबखाया आरो दा बे रोखोम बिथाङा खोथा बुंबावनाय जे फैला बे बिसायख'थियाव देरहायोबा गावनि गोदोनाखौ हास'ना लागोन बे बेलायाव माबा बुंनो दङ बे बेलायावथ' इउपिपिएलआथ' खाथांखा इउपिपिएलआ खाथां देरहाखागोन आं बेखौ सियर होनो हायो गोदना दानस'नायाथ' दानस'नानै लानांखागोन गावनो बुंबाय जखन आखाइबो दानस'नांगोन बे गोदनाबो दानस'नांगोन माने देरहाबानो दानस'नांगोन बे दानस'वाबाथाय दानस'बा था नों थानायखौ जोंहा उसुबिदा गैया जोंहा एखे सियर देरहाखागोन बे स्पस्ट आरो आं दिनै लास्ट बुंबाय दिनै बुंनायाव जुदिअ दिनै बुंनायनि आरो एगेन्स्टै आरो फंसे बुंबावोब्ला फंसे जुदि खोथा बुंबावोब्ला जों बेखौ लास्टआव डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि जानानै जों एखे आयेननि राहाखौ लानाय जासिगोन होननानै आं दिनैहाय मिजिंथिनाय जाहैबाय आरोखि साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससी आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।